खुलुमबाय आरो लोगोसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मानि सोमोन्दै मिथिनानै लागोन होनोब्ला स्पेसियेल इन्टेनसिभ रिभिजन माने SIR आ मा बेनि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजों सावरायलांगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। What is स्पेसियेल इन्टेनसिभ रिभिजन SIR माने SIR आ मा होनदों? SIR आ जाबाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाजों थिसनजानाय मोनसे बिथांखि जायनि गेजेरजों थांनाय जुन दाननिफ्रायनो बिहाराव नंगुबै एकुरेट आरो जेंना गैयै एरर फ्रि भटार लिस्टखौ सोदांनाय खामानिया सोलिगासिनो थादोंमोन। SIR नि थाखाय गोनां जानाय डकुमेन्टफोरा मा? माने इलेक्शन कमिशनारआ माखासे थिखानाय डकुमेन्ट्सनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन। इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बिथोन होनाय बायदियैब्ला जाय सुबुंफोरा 2003 नि इलेक्ट'रेल र'लआव थिसनजायाखै बिसोरनाव थानो गोनां डकुमेन्ट्सफोरा जाबाय ID कार्ड अफ स्टेट एन्ड सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एमप्लयिज माने साख्रिआवलाफोरनि ID कार्ड, 1 जुलाइ 1987 नि सिगां जिकुनु पस्ट अफिस बा लकेल अथ'रिटिजों होजानाय सार्टिफिकेट, बार्थ सार्टिफिकेट, पासपर्ट, मेट्रिकुलेसन अर एजुकेशनेल सार्टिफिकेट, पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट माने PRC, फरेस्ट राइट सार्टिफिकेट, OBC, SC, ST नि कास्ट सार्टिफिकेट, NRC आव एन्ट्रि थानाय, फेमिलि रेजिस्टार्स, सोरखारजों होजानाय हानि सार्टिफिकेट, बेफोरनो जाबाय 11टा सार्टिफिकेट जायखौ ECI आ गनायथि होदोंमोन। ECI आ मा सार्टिफिकेटखौ गनायाखै होनोब्ला आधार कार्ड, रेशन कार्ड, एपिक माने इलेक्टर्स फट' आइडेन्टिटि कार्ड माने भटार कार्डखौबो बिसोर गनायाखैमोन। नाथाय उनाव सुप्रिम कर्टआ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो आधार कार्डखौ गनायनो थाखाय बिथोन होयो। बेनि उनाव गासै 12टा सार्टिफिकेटआ भेलिड डकुमेन्ट्स होननानै गनाय जायो आरो। SIR खौ माबोरै मावफुंनाय जादों? BLO जायखौ जों बुङो माने बुथ लेभेल अफिसार्स बिसोरो मा खालामदों न' थांनानै भेरिफाइ खालामहैदों। जायफोर भट होनो मोन्थाय दङ बिसोरखौ थिसनथाइ होनाय जादों आरो जायफोरा नंखाय एबा मोननै मोनथाम एबा थैनायनि उनावबो मुं दंमोन बिसोरखौ नायबिजिरनानै भटार लिस्टनिफ्राय दाननाय जादों आरो। दानिया जाहैबाय SIR नि गोनांथिया मा? SIR नि गोनांथिया मामोन? गोलाव समनिफ्राय सोलिबोनाय माखासे बेले-बेजे लिस्टखौ कारेक्सन खालामफिननाय, माखासे डुप्लिकेट एबा बगास एबा नंखाय थिसनथाइखौ नायबिजिरनाय, गोदान मोनथाय गोनां सुबुंफोरनो मुं थिसननायनि गोनांथि, गोदान टेक्न'लजिजों आपग्रेड खालामनायनि गोनांथि। SIR खालामनायाव नुजानाय हेंथाफोरा मा होनदों? मा हेंथाफोर नुजादोंमोन? गिबियावनो जाहैबाय जायफोर निखावरि, न' गैजायै, थावनि सोलायनाय एबा ट्राइबेल बिसोरनाव थोजासे डकुमेन्ट्सनि आंखाल। नैथियाव जाहैबाय जायफोर इलिगेल इमिग्रेन्ट्स बिसोरनो सिगां समाव नायबिजिरालासै थिसनथाइ होनाय। BLOफोरनि दायाव मोनथाय गोनांफोरनो थिसनथाइ होयै एबा दानजानाय आरो पलिटिकेल लिडार्सफोरनि लिस्टखौ सोलायहोनाय आरो बायदि बायदि जेंनाफोर नुजादोंमोन आरो। SIR मावफुंखांनायनि उनाव जों मा मोनखो होनदों? SIR मावफुंखांनायनि उनाव जों मिथिबाय दि SIR नि जोबथा रिपर्टखौ नायनानै जों मिथिबाय दि बिहाराव इलेक्ट'रेल रल्स एबा भटार लिस्टनिफ्राय 68.6 लाख सुबुंफोरनि मुङा दानजाबाय होनदों आरो 21.5 लाखआ गोदानै सोजाफिनबाय। माने जायफोरा मोनथाय दंमोन बिसोरखौ गोदानै सोफिननाय जाबाय। दा बिहाराव 7.42 क्र'र्स भटार्स दं होननानै जों SIR नि गेजेरजों मिथिनो हानाय जाबाय। दानिया जाहैबाय बे SIR नि सायाव आं मा सानो, आंनि मोन्दांथिया मा? जोंनि आसामावबो गोबां बेले-बेजे भटार लिस्टआ दासिमबो सोलिगासिनो दङ आरो इलिगेल इमिग्रेन्ट्स जेरै बांलादेशनिफ्राय हाबफैनायखौबो जों फ्राय नुफ्लायबाय थायो। बिसोरनि थाखाय जोंनि डेम'ग्राफि आरो नेचारेल रिसर्सफोरा गोहोम गोग्लैयो आरो जायनि जाहोनाव गावजों गावनि गेजेराव दाङा जानायनि चान्सबो थायो। बेनि थाखायनो जोंनि आसाम आरो BTC आवबो SIR खौ थिसननानै नंगुबै थागिबिखौ दिहुननो हायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। मोजां मोनदोंब्ला बयखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायनाय जाबाय आरो लाइक खालाम आरो लोगोफोरनो हायोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों।